खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुननि 12 थारिख। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 12 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन, दा बेनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिफ्राय नैबे PMAY-G सरकारि न'नि बागै नोंथांमोना आंनिसिम गोबानो माखासे बाथ्राखौ सोंहरगासिनो दङ। गोबां एसे कनफिउजन जानानै दङ आरो दा बेनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों। दा बेजों लोगोसेनो नैबे रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना दालि, सिनि, संख्रि, जानाय थावखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय मोननो हागोन, आं बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बेनिफ्राय रेशन कार्डनि थाखायनो जोंहा दासान्दि माखासे खामानि मावनायाबो सोलिगासिनो दङ। दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों। CM ट्रिपल स्किमनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनांगौ दङ। गोबानो नोंथांमोना एसे कनफिउजन जानानै दं। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माखासे स्किमफोरनि आपडेटखौ मिथिना मोननो हागोन। आरो बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेखौ गिबियावनो बुंहरग्रोनो बावबायसो। नोंथांमोना मिथिखागौ नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नंला जुदि नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक गैयाबा। दा बेनिखायनो नोंथांमोना जेनेबा बेंकआव आधार कार्डखौ लिंक खालामनो होननानै हैदोंमोनबाबो नोंनिया बे लिंक जागोन ना जायाखै बेखौ नोंथांमोना बोरै नायनो नांगौ, आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों बेखौबो खोन्थाहरगोन। आरो बेनिफ्राय जेखिनि जाया स्किमनि फैसायानो नोंनि बे बेंक एकाउन्टआव हाबगोन हाबाखै, आं बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो, गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ माब्ला नोंथांमोना मोननो हामारगोन, आं बिनि बागैनो नोंथांमोननिसिम फिक्सडै खोन्थाहरनो सानबाय। नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ नैबे आगस्ट मासाव 100% नोंथांमोना मोननो हासिगोन। नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय। नाथायबा नोंथांमोना नैबे 1250 फैसाखौनो मोननो हागोन। दा बेखौ नोंथांमोना निस्सय दाय मिथिना मोनबाय जानांगौ। नोंथांमोना खै थारिखआव मोननो हायो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ, नोंथांमोना मासनि 10 थारिखआव मोननो हायो। दा बेनिखायनो आगस्टनि खै थारिखआव नोंथांमोना मोननो हागोन नैबे अरुणोदय स्किमनि 1250 फैसाखौ आगस्टनि 10 थारिखआव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन। दा बेखौ नोंथांमोना निस्सय दाय मिथिना मोनबाय जानांगौ। गोबांनो कनफिउजन जानानै दङमोन, जेनेबा आगस्टआवथ' मोनगोन, माब्ला मोनगोन बेबादि नोंथांमोना बुंहरबाय थादोंमोन। सिगांबो जेब्ला जोंहा अरुणोदय स्किमनि फैसा सोनाय जादोंमोन, दा जोंहा बेहाय माने 10 थारिखआवनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोखायोमोन। दा बेनिखायनो आगस्ट मासाव नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि आगस्टनि 10 थारिखआव अरुणोदय स्किमनि 1250 फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। दा बेनिफ्राय रेशन कार्डनि थाखाय जोंहा दासान्दि KYC होनाया सोलिगासिनो दङ। जायफोर नोंथांमोना KYC खौ होनानै लायाखै आरो नोङो KYC होनांगौ ना मानांगौ बेखौ नोंथांमोना मिथियाबा, आरो जाय जायगायाव नोंथांमोना माइरंखौ मोननो हायो, माइरं हरग्रा बिथांमोना नोंथांमोननिसिम निस्सय रेशन कार्डखौ बिहरदों जानांगौ, नोंथांमोनखौ फैनो थाखाय खावलायदों जानांगौ। माने KYC नि थाखाय जेनेबा नायदों आरो नोंनिया KYC होनांगौ जानानै फैदोंना फैयाखै बेखौ। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना जुदि KYC होनांगौ जानानै फैदोंबा एबा KYC आ नोंनिया होनाया जायाखैबा KYC खौ होनानै लाथारनांगोन। नङाबा नोंनि बे रेशन कार्डआ केन्सेल थांगोन एबा नोङो रेशन कार्डनि जोहै दालि, सिनि, संख्रि, माइरंखौबो नोंथांमोना मोननो हानाय नङा। आरो बेजों लोगोसेनो अरुणोदय स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना मोननो हानाय नङा रेशन कार्डआ नोंनिया दानजायोबा। मानो होनोबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायो जायफोर बिथांमोननियाव रेशन कार्ड दङ बिथांमोनाल'सो। दा बेनिफ्राय रेशन कार्डखौ दानखावनायनि हाबाफारियाबो जोंहा एसे उनावनो जासिगोन। नैबे आगस्ट सेप्तेम्बर बे मास मोननैनि बिथोरावनो नोंथांमोना गावबागावनि रेशन कार्डखौ दानखावनो थाखाय नोंथांमोना खाबुखौ मोननो हागोन। जेनेबा न'खरसेयाव सानै मानसिफ्रा रेशन कार्डखौ नोंथांमोना बानायना लानो हागोन। माने मोनसे रेशन कार्डआव दायो जयै गासिबो नामा दंजोबोबा सोरबा सासे नोंथांमोननिया माने हिन्जावसा मानसिया जायखिजाया नामखौ दानख'ना नोंथांमोना लानो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना दालि, सिनि, संख्रि, जानाय थावखौबो मोननो हागोन फ्रियावनो नैबे आगस्ट मासनिफ्राय। दा बेखौ नोंथांमोना निस्सय दायो मिथिना मोनबाय जानांगौ। दालि, सिनि, संख्रि, जानाय थाव 1 लिटारखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय मोननो थांगासिनो दङ? आगस्ट मासनिफ्राय नोंथांमोना फ्रियावनो मोननो थांगासिनो दङ। दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। 100 रुपिस नोंथांमोना होनो नांला दालि, सिनि, संख्रि, जानाय थावनि थाखाय। दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे PMAY-G सरकारि न'नि थाखाय गोबांनो कनफिउजन जानानै दङ जे सोरबादिया नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हागोन होननानै। जेनेबा आंनि नामाबोथ' दाख्लै बावै आङो लिस्ट फैनायाव नायनायाव आंनियाबो दंमोन होनना नोंथांमोना बुंदों आरो। दा बेनिखायनो आं माने सरकारि न'खौ मोननो हासिगोन नामा थाबैनो बेबादि नोंथांमोना गोबांनो सोंहरदों आरो।
नोंथांमोना थाबैनो मोननाय नङा एसे समखौ नोंथांमोना नेनो नांगोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरखादों नामा नोंनिया लिस्टआव दङबाबो माखासे बिथांमोना भेरिफिकेसन खालामनांगौ दंबावो अफिसियेलि बिथांमोना भेरिफिकेसन खालामबावगोन बिनि उनावसो नोंनि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैगोन जाखिनि नोंथांमोना दाख्लै जा नोंनि नामखौ लिस्टआव फैनायखौ नोंथांमोना नुदों दा जोंहा बियो बेनिफिसियेल लिस्ट नङा दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय दा अब्लाबो नोंथांमोना सान्सआ दंखायो दाख्लै बाव जायफोर नोंथांमोननि नामा लिस्टआव फैनाय दा नोंथांमोना सान्सआ दंखायो नोंथांमोना सरकार न'खौ मोनगोन ना दा बिनिखायनो नोंथांमोना एसे दैजखौ हमबानो जाबाय जोंहा दायो अफिसियेलि माखासे सार्भे खालामफिननाय खामानिया सोलिगासिनो दङ न' थांनानै भेरिफिकेसन खालामनाय हाबाफारिया जोंहा सोलिदों माखासे दाउट जानायफोरखौ बिथांमोना क्लियार बेबायदि खालामदों खोमा दा बिनिखायनो माने न' फैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा जिखियानो जामानो नोंथांमोननि नामा लिस्टआव दंखायोबा नोंथांमोनाथ' मोनखागोनखा बेनिफिसियेल लिस्टआव अब्लाबो नोंनि नामा अफिसियेलि फैनो नांगोन दा बेनिफिसियेल लिस्टआ ओंखारना फैथ'वाखै दाख्लै जायफोर सिगांथाराव एप्लाइ खालामनाय बिथांमोननियाथ' बेनिफिसियेल लिस्टआव फैबाय दा बिथांमोना सरकार न'खौ मालाय लासैनो मोनलांगासिनो दङ एबा मोननो हासिगोन दा मोनथ'वाखैबो बिथांमोना जायखिजाया बिथांमोना मोनखासिगोन दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव थासेयावबो जेनेबा फैसाखौ मोननो हायाखैबा बबेबा आधार कार्डआव बेंक एकाउन्टआ लिंक गैयिनि थाखाय नङाबा माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय नोंथांमोना मोनाखैबा नोंथांमोना खामानि मावनानै लाबानो नोङो मोननो हाखागोनखा जेरै गोबां मानसिफोरानो माने नैबे सरकार न'नि फैसाखौ मोननो हायाखै माखासे डकुमेन्टस प्रब्लेम बायदिसिनानि थाखाय बेबायदि आं मिथिना मोननो हानाय जादों दा नोंनि नामा बेनिफिसियेल लिस्टआव दंखायोबा नोङो खामानिखौल' मावनानै लाबानो जाबाय जेरै आधार कार्डआव बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा बेखौ नोङो लिंक खालामना ला अब्लानो नोङो मोननो हागोन आरो बिनिफ्राय नोङो जेनेबा सिगाङाव नोङो बेंक जा नोङो डिटेल्सखौ होदोंमोन जा नोङो पासबुकखौ हरदोंमोन दा बै पासबुकआ नोंनिया आधारजों लिंक गैयामोन दा बेखौ नोङो सोलायनो हायो दा नोङो गोदान बेंक एकाउन्ट नाम्बारखौ हरबानो जाबाय जाय बेंक एकाउन्ट नाम्बारा आधारजों लिंक जानाय दा बेखौ नोंथांमोना हरबानो जा नोङो सरकार न'नि फैसाखौ मोननांगौ नोङो बेखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय माथ्र गासिबो डकुमेन्टसफ्राल' मोजां जानांगौ नामफ्रा मिलायनाय जानांगौ मिलायनाय माने मिलायखागोनखा माथ्र नोंनि बे बेंक एकाउन्टआवल'सो आधारजों लिंक थानाय जानांगौ अब्लानो नोङो माने फैसाखौ मोननो हाखायो बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय गोबां मानसिफोरखौबो आं बेबादिखौ मिथिना मोननाय जादों जे माबा लिंक गैयिनि थाखाय फैसा मोनाखै बायदिसिना गोबाव जाथारबाय बेबायदि खोनादों नोंथांमोना खामानिखौ मावनानै लाबानो बेनिफिसियेल लिस्टआव नोंनि नामा दंखायो जेला नोङो सरकार न'नि फैसाखौ मोननो हाखायोखा खामानिखौल' मावनानै लाथारबानो जाबाय दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे CM ट्रिपल एप्लाइनि बागै सोंहरबाय थादों एप्लाइखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरगासिनो दंखायानोसै आगस्ट मास नैबे जुलाइ मासाव बिनि थाखायनो बाजेटखौ लाखागोनखा नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आगस्ट मासनिफ्रायनो एप्लाइआ जोंहा जानायनि गोबां चान्सआ दङ माने देग्लाय बोसोराव जाखागोनखा नाथायबा फैसाखौ नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोनाबो जानो हागौ मोनथारोबाबो बे बोसोरनि जोबनायथिं नोंथांमोना मोननो हागोन 5 लाख करि नोंथांमोना सासेयाव मोननो हागोन दैजल नोंथांमोना हमबानो जाबाय सोर बोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आं बिनि बागै नोंथांमोननिसिम एसे सिगाङाव भिडिअखौथ' लाबोखांबायमोन अब्लाबो जोंहा बेहाय माखासे खामानिखौ सेलेक्ट खालामनायनि जोंहा बेहाय अपसन दङ नोंथांमोना खामानिखौ मा मावगोन नैबे 5 लाख फैसाखौ मोननानै दा बेखौ नोंथांमोना होनांगौ दा बेखौ नोंथांमोना मोजाङै होआबा बोरै नोंथांमोना मोननो दा बेबायदिबो जागोन नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव एप्लाइ जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना मा खामानिनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ मोजाङै खोन्थाहरनो सानगोन माने मोजाङै खोन्थाहरगोन आरो जाहाथे गासिबो नोंथांमोना माने फैसाखौ नोंथांमोना 5 लाखखौबोथ' खेबसेनो मोननाय नङा नालाय आदासो मोनगोन खामानिखौ नोङो मावाबा आरो बहा फुरायै मोनजोबनो बेबो मोनसे बाथ्रा दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे रावबो जाथामला एप्लाइ खालामा बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम जेब्लानो एप्लाइ जागोन अब्ला आं नोंथांमोननिसिम मोजाङै सोर माबायदिखौ सेलेक्ट खालामनांगौ आं बेखौ भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जागोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाजोबबानो जाबाय दा बिनिफ्राय रेशन कार्डनि गोदान एप्लाइनि बागैथ' एसे खोनाबोदों डकुमेन्टस बायदिसिना लांनाय बायदिसिना खोनादों नोंथांमोना एसे खबर लाबायबानो जाबाय BCDC अफिसफ्राव थांनानै रेशन कार्डनि एप्लाइनि बागै अब्लाबो आं अफिसियेलि दायो मिथिना मोननो हानाय जायाखै रेशन कार्डनि एप्लाइ गोदान जाबाय होननानै दा जिखियानो जामानो BCDC अफिसाव थांनानै खबरखौ नोंथांमोना लाहैबानो जाबाय दानिया नोंथांमोना बोरै चेक खालामना नायनो नांगौ नोंनि बे आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जागोन ना जायाखै आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नोंथांमोना गासिबो मबाइलजोंनो चेक खालामना नायनो हायो नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटखौ नुदों जानांगौ ने आङो बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौ नोंथांमोननिसिम भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों दा बेहाय फैनानै नोंथांमोना बेहाय अपसन नुदों जानांगौ ने नैबे खना फारसेथिं बेंक सिडिं स्टेटास होनाय दा बेहाय नोङो गावनि बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जागोन ना जायाखै बेखौ नोंथांमोना चेक खालामना नायनो हायो दा बेहाय आङो दायो थुनानै होबाय दा बेहाय थुना होनायनि उनाव नोंथांमोना गावबागावनि बे आधार नाम्बारखौ होनानै नोंथांमोना लगइन खालामनांगोन अपसनखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ ने बे जाहैबाय जोंहा आधार नाम्बार दा बेनिफ्राय केपसा क'डआ बेहाय नै जाखांफैबाय ने बे केपसा क'डखौ नोंथांमोना थुनानै लगइन विथ OTP आव नोंथांमोना थुना होबानो जाबाय अब्ला नोंनि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन दा बे OTPखौ नोंथांमोना होबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना बेंक सिडिं विथ मा होनदोंमोन बे
बेंक सीडिंग स्टेटास दा बेहाय नोंथांमोना थुना होबानो नोङो माने गावनि आधार कार्डा बेंक एकाउन्टजों लिंक जागोन ना जायाखै बेखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो बबे मोनसे बेंक एकाउन्टआ नोंनिया बे आधारजों लिंक जानानै दं बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन मानो होनोबा नोंथांमोननि बेंकआथ' खैथाबाथ' नोंथांमोननियाथ' निस्सय थाखागोनखा बबेबा गावलिया बेंक थागोन बबेबा नोंनिया SBI थागोन स्टेट बेंक अफ इन्डिया थागोन बबेबा HDFC थागोन दा जिखियानो जाया मानो पस्ट अफिसनिबो एकाउन्ट थागोन बबे मोनसेया नोंनिया आधारजों बेंक एकाउन्टआ लिंक जानानै दं बेखौ नोंथांमोना बेहाय फैयोबा नायनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बेंकआवल' ओरैनो डकुमेन्ट्सखौ गारना दोनहैबानो जे नोंनि बे आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जागोन बेखौ नोंथांमोना सानालासिनो नोंथांमोना नैबे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै चेक खालामना नायफैबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना कनफार्मखौ जानो हायो नैबे बेंक एकाउन्टआ आंनिया आधारजों लिंक जामारबाय होननानै दा बेखौ निस्सय दायो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना आधारजों बेंक एकाउन्टआ लिंक जाबासो दायो फैसाखौ मोननो हासिगोन नोंथांमोना बेखौ दायो बयबो मिथिखाबाय जानांगौ खोनाखाबाय जानांगौ जोंहा नटिसआ ओंखारना फैखादों अफिसियेलि आसाम सरकारनि फाइनान्स डिपार्टमेन्टनिफ्रायनो दा बिनिफ्राय नोंथांमोना जेनेबा बबे स्किमनि फैसा नोंनि बे बेंक एकाउन्टआव हाबफैदों बेफोरखौ नोंथांमोना चेक खालामनो नायनो नागिरदोंबा एबा नायनो सानोबा जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसा नोंनि बे बेंक एकाउन्टआव हाबफैगोन ना हाबफैयाखै PM किसाननि फैसा नोंनिया बेंक एकाउन्टआव हाबफैगोन ना हाबफैयाखै दा बेफोरखौ नोंथांमोना नायनोबा नोंथांमोना नैबे PFMSनि अफिसियेल वेबसाइटआव फैबानो जाबाय आं बे अफिसियेल वेबसाइट लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों बोथोरा ओरैबायदि गरम दा बेनिखायनो गोरोन्थिसो जालायलांबाय खोमा बाथ्रा बुंनायफ्रा दा गोरोन्थिफोर आं सिगाङाव बुंफ्लांबायबा नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय ओरैबायदि गरम जागासिनो दं दासान्दि दा जेखायनो जामानो नोंथांमोना बे PFMSआव फैनानै गावबागावनि बेंकनि नामखौ नोंथांमोना बेहाय लिरना होबानो जाबाय एकाउन्ट नाम्बारखौ बेहाय होदो आरोबाव खेबसे बेहाय एकाउन्ट नाम्बारखौ होबावदो बिनिफ्राय जा खेबसा नोंथांमोना कड नुदों बेखौ नोंथांमोना नैबे वर्ड भेरिफिकेसनाव नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय एक्जेक्टलि बोरै दं बेखौ दा बिनिफ्राय सेन्ड OTP अन SMS बेहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय अब्लानो नोंनि बे बेंक एकाउन्टजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP थांगोन दा बे OTPखौ नोंथांमोना साबमिट खालामना होबानो नोंनि बे बेंक एकाउन्टआव बबे स्किमनि जै फैसा हाबफैदों बेखौ नोंथांमोना नुजोबनो हागोन अरुणोदय स्किमनि हाबदोंना हाबाखै PM किसाननि हाबगोनना हाबाखै बेखौ नोंथांमोना गासिबो नायजोबनो हायो जेरावबो नोंथांमोना थांनालासिनो दा बेखौ नोंथांमोना दायो मिथिना मोनबाय जानांगौ निस्सय नोंथांमोना रोङोबा गासिबो नोंथांमोना चेक खालामना नायजोबनो हायो बबे स्किमनि जे नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसा हाबफैदों बेफोरखौ दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय दंफां गायनायनि थाखाय आपडेटआ बेनो जे दासान्दि बायदि रोखोमनि जोंहा फट' साफायनाया जागासिनो दङ अफिसियेलि माखासे खामानिया जागासिनो दङ नोंथांमोना मबाइल नाम्बारफ्रा जेनेबा थैबायबा मबाइल नाम्बारफोर गैलाबा बेफोरखौ एसे मोजाङै नोंथांमोना बानायनानै लाबानो जाबाय मबाइल नाम्बारफ्राबो जोंहा थैलाबाय थायो दानिया नोंथांमोना मिथिखागौ माने सिमफ्रा थैलाबाय थायो रिसार्ज जाबानो माने डिएक्टिभेट जोंहा जालायलाङो दा बेनिखायनो मबाइल नाम्बारफोरखौ एसे नोंथांमोना थिक खालामना लाखाबानो जाबाय दा जोंहा खामानि मावनायाथ' एसे सोलिखाबाय नालाय दा बेनिखायनो जाहाथे इयुनाव जेबो प्रब्लेम जाया मबाइल नाम्बारा जेनेबा बेंक एकाउन्टजों लिंक थानाया थैबायबा बेफोरखौ माने सोलायखादो नोंथांमोना गोदान मबाइल नाम्बार गोदान सिम नोंथांमोना बानायनानै गोदान मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टजों एड खालामना लाखाबानो जाबाय जुदि नोंनि बे सिमफ्रा थैबायबा दा बेखौ नोंथांमोना मावनानै लाखाबानो जाबाय मानो होनोबा जोबोद जोंहा OTP बायदिसिनानि जोबोद गोनांथि जायो दा नङाबा उनाव प्रब्लेम जागोन बायदिखौ आं मोनो दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरखाबाय दा जोंहा नैबे 25,000 फैसानि थाखाय खामानि मावनायाथ' जाखाबायानोसै सार्भे खालामनाय बायदिसिनाथ' जाखाबायानोसै फट' साफायनायाथ' जाखाबायानोसै अफिसियेलि नोंथांमोनाबो निस्सय साफायना हरखाजोब्बाय जानांगौ दा लासै लासैनो आरोबाव जोंहा बायदि रोखोमनि खामानिया जालांबाय थागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरखानाय जाबाय दा बेनिफ्राय PM किसाननिबो माखासे आपडेट ओंखारना फैदोंमोन अब्लाबो नोंथांमोननिसिम बेखौ दायो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जानाय नंला एसे उनाव नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनानै खोन्थाहरनोसै गाबोन समफोरालागै दा जेखायनो जामानो आं नोंथांमोननिसिम दिनैनि नैबे माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ दानिया बयनोबो शेयार खालामदो आरो बेखिनियावनो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय एनार्जियानो गैलायलांला ओरैबायदि गरम जाबाय नालाय गोलोमलाजोब्बाय एनार्जिबो गैला दा बेनिखायनो बाथ्रा बुंनायाबो लासैसो आंनिया जालायलांबाय आरो दा जेखायनो जामानो आं नोंथांमोननिसिम जाखिनि स्किमफोरनि आपडेटखौ दायो खोन्थाहरनो सानदोंमोन आं बेखौ खोन्थाहरजोबनाय जाबाय जुदि माबाफोर गोरोन्थि आं बाथ्रा बुंफ्लांलांबायबा नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों